गिबियावनो आं नोंथांनि जि चेनेल, बे चेनेलखौ आं बरायग्रोना लानाय जाबाय। जों मैया सेनाव थालखुसि नैबे गामियाव मैयानि दिनाव जोंनिफ्राय मोनसे रादाब बिजोङाव नुनो मोनदों जे बे रादाब बिजोङाव मैया बुंदों जे जोंनि सेनाव थालखुसि गामिनिफ्राय बा हयथ' गामियाव बे गामियाव जोंनि जेबो डेभेलप जायाखै होननानै मैया खौरां बिजों मोनसे ओंखारदों। बेखायनो दिनै जों बुंनो थाङो, जोंनि जि गामि सेनाव थालखुसि गामि, बे गामिया 140 न'खरजों दाजानाय। बे 140 न'खरजों दाजानाय गामियाव जोंनि नैबे थांनाय प्रमद बर' सरकार जिथु दैदेननाय सरकार, बे सरकार दैदेननायाव जोंनि गामियाव बहुद डेभेलप जादों, बहुद माबानो जोंनि आसनि मोननो हादों। जों उदाहरन हिसाबै होनो हायो, नाम्बार वानावनो जों बुंनो हायो जे जोंनि गामियाव असम दर्शननि जि स्किम, बे असम दर्शननि स्किमखौ जों मोननो हादों। 2 लाख जिथु असम दर्शननि स्किम, बेखौ जों मोननो हादों। आरो लोगोसे जोंनि जि बे गामियाव मोनसे गुदि फरायसालि दं, बे गुदि फरायसालियाव जों 25 लाखनि मोनसे बिल्डिं ग्रेन्टखौ मोननो हादों। आरो लोगोसे जोंनि बे गामियाव भिसिडिसिनि जिथु माने नलेज सेन्टार, बे नलेज सेन्टारखौबो जों मोननो हादों। जोंनि गामियावनो बेयो माने एस्टाब्लिस जादों। आरो लोगोसे आरोबाव दंबावो जोंहा अंगनबादि जिथु सेन्टार, अंगनबादि सेन्टाराव जोंबो मोनसे, बेयावबो मोनसे जोङो मडेल अंगनबादि जिथु सेन्टार, बेखौ जों मोननो हादों। बेखायनो जों बुंनो थाङो, मैयानि जि खौरां बिजों ओंखारनाय, बियो नंखाय, बे गोरोन्थि, बे माने भुल तथ्य जादों बियो। बेखायनो जों बुंनो थांदों दिनै जे जोंनि गामियाव जा प्रमद बर' सरकार जिथु दैदेननाय, जा कातिराम सार बिथांमोननि नाजानायाव जोंनि गामिया गोबां डेभेलप जानो हादों। जों बहुद माने फिसा फिला स्किमफोरखौबो जों मोननो हादों। जोंहा जेरैबायदि हमना ला अरुणादयनिफ्राय बायदिसिना जिथु मा होनना बुङो बेखौ निफ्राय बोरमा फार्म, बेबायदि बहुद स्किमखौनो जों मोननो हादों। गतिके जोंनि गामियाव जों बुंनो थांदों जे जोंनि गामियाव बहुद डेभेलप जानो हादों। लोगोसे प्रमद बर' सरकार दैदेननायाव आरो नैबे जिथु जोंनि 43 नं जिथु समस्ति, तामुलपुर समस्ति, बे समस्तियाव बिथां जोंनि प्रमद बर' सारा जे माने इलेकसन गेलेनो थांबाय थादों, बे इलेकसन गेलेनायाव जोङो जोंनि गामिनिफ्राय 100% जोङो बिथांखौ देरहाहोनो थाखाय जों नाजागासिनो दङ। आरो बिथांनि जि सुक्तिनि जि दफाफोर, बे दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जोंहा मावनांगौ गोबां दंबोयो। बेखायनो जों प्रमद बर' सारखौ जों देरहाहोथारनांगौ होननानै जों नेरा नेपेरा जों खामानि मावबोगासिनो दङ।